हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि एलकेएस यूट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे जोबोद मोजां बाथ्रा खोन्थानो नागिरदों। माने नोंथांमोना जि सावथुनखौ नायनो होननानै गोसो जाना दंमोन, नोंथांमोना आगर गैयि आर'नाइ सावथुनखौ नायनो होननानै साननानै दङब्ला नोंथांमोना नुनो मोनसिगोन। 24 मार्चआव नोंथांमोना आगर गैयि सावथुनखौ NEWBOW Appsआव नुनो मोनगोन। बे सावथुनखौ लिरदोंमोन जोंहा प्रबिन बर' सार आरो आगर गैयि आर'नाइ। बे सावथुना आर'नाइ फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजादोंमोन। बेखायनो नोंथांमोना गासिबो NEWBOW Appsआव 24 मार्चआव नुनो मोनगोन। नोंथांमोना नायहैबानो जाबाय। नोंथांमोना NEWBOW Appsखौ प्ले स्ट'राव गोरलैयैनो मोननो हागोन। प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनानै इनस्टल खालामनानै नोंथांमोना जीमेलजों लगइन खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। नायहैबानो जाबाय, आंबो नायगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।